हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय वाकिन इन्टारभिउ ओंखारदों आरो बे जाहैबाय डिसि अफिसाव भेकेन्सि ओंखारना फैदों गासै दङ 20 आरो बे जायगानि इन्टारभिउआ 15 आव जागोन लोगोफोर डाइरेक्ट इन्टारभिउ जागोन नोंथांमोना थांनानै डाइरेक्ट नोंथांमोना इन्टारभिउ होनो हागोन दा गोबाव खालामालासिनो नायनोसो फैदो भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों आरो सोर सोर एप्लाइखौ खालामनो हागोन बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेशन दा बेहाय नायदो नै डिसि अफिसनिफ्राय फैदों डिब्रुगड़निफ्राय नोंथांमोना डिब्रुगड़ाव थांनानैसो वाकिन इन्टारभिउ होनांगोन आरो बे जाहैबाय कन्ट्रेक्चुएल लोगोफोर 1 मान्थनि थाखाय कभिड-19 डिउटिसआव गोलैगोन आरो बे जाहैबाय लोगोफोर पोस्टआ लेब टेकनिशियान्स नोंथांमोना जायफोर डिप्ल'मा लानाय दङ नोंथांमोना इन्टारभिउ होनो हागोन आरो जायफोरा एक्सपिरियेन्स दङ नोंथांमोना बांसिन प्रिफारेन्सखौ मोनगोन दा बैसोआ 18 निफ्राय लानानै 44 इयार्स नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बा नोंथांमोना इन्टारभिउ होनो हागोन भेकेन्सिया दङ 20 आरो नोंथांमोना 14,500 पार मान्थ नोंथांमोननो होनाय जागोन दा बेहाय दङ नै लोगोफोर इन्टारेस्टेड केन्डिडेटना अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफानानै नोंथांमोना फट'कपि लांफानांगोन बेजों लोगोसे जेरक्स कपि नोंथांमोना लांफाजोबदो सेल्फ टेस्ट होनानै दा इन्टारभिउ डेटआ जाहैबाय 15 मे आरो बे जागोन 10थानिफ्राय जागोन जायगाया जाहैबाय लोगोफोर NHM कनफारेन्स हलाव जागोन आरोना नोंथांमोना थांनानै डिब्रुगड़आव वाकिन इन्टारभिउ होनो हागोन दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ अफिसियेल नटिफिकेशन बेनो जाहैबाय डिब्रुगड़निफ्राय फैनाय नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै वाकिन इन्टारभिउ होनो हागोन आरो जायफोरा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोननि थाखाय